लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजि दा क्रिएटिभिटीआव बरनायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं माखासे कुइसनफोर लानानै फैलायबाय, बेनिखायनो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। जों दिनै सावरायगोन बर' थुनलाइनि सोमोन्दै। बर'नि फिसा अ आयेन बिजाबा माब्ला ओंखारदोंमोन? When did the book बर'नि फिसा अ आयेन is published? अप्शन ए आव दङ 1914, अप्शन बि आव दङ 1915, अप्शन सि आव दङ 1916 आरो अप्शन डि आव दङ 1917। बे बिजाबा ओंखारदोंमोन अप्शन बि 1915 मायथाइयाव। जों बयबो मिथिगौ बर'नि फिसा अ आयेना हावराघाट बर' सनमिलनि 1911 आरो 12 मायथाइयाव दाजानाय हावराघाट बर' सनमिलनिनि मोनसे खुगा लाइसि आरो बेखौ सुजुदोंमोन गंगाचरण कछारी बिथाङा सुजुदोंमोन। हावराघाट बर' सनमिलनि खुगा लाइसि। जों बर'आव बेखौनो बर' थुनलाइयाव बेखौनो बयनिख्रुइबो गिबिसिन साफायजानाय बिजाब होननानै गनायनानै लानाय जादोंमोन। गुबैयै बेखौ मोननै रावजों सुजुनाय जादोंमोन एबा लिरनाय जादोंमोन। मोनसेया जाबाय बर' आरो गुबुन मोनसेया जाहैबाय बेंगलि। जों बयबो गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि जोङो 2 नाम्बार सोंनायाव दङ बर' खुगा थुनलाइनि गिबि बिजाब एन आउटलाइन अफ कछारी फक टेल्स एन्ड राइम्स बिजाबखौ सोर सुजुदोंमोन? हु कम्प'ज्ड द बर' फक लिटारेचार्स फार्स्ट बुक एन आउटलाइन अफ कछारी फक टेल्स एन्ड राइम्स बे बिजाबखौ सोर सुजुदोंमोन? अप्शनाव दङ जे डि एन्डारसन, अप्शन बि आव दङ रेभारेन्ड सिडनी एन्डेल, अप्शन सि आव दङ बि एइच हडसन, अप्शन डि आव दङ रेभारेन्ड एल स्क्रेपसुट। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्शन ए जे डि एन्डारसन। बे बिजाबखौ सुजुनाय जादोंमोन 1895 मायथाइयाव। बेनो बर'नि बयनिख्रुइबो गिबिसिन खुगा थुनलाइनि बिजाब। जों बयबो गोसोआव ला खुगा थुनलाइनि बयनिख्रुइबो गिबि बिजाब होननानै बुङोब्ला एन आउटलाइन अफ कछारी फक टेल्स एन्ड राइम्स बेखौ सोर सुजुदोंमोन? जे डि एन्डारसना। माब्ला सुजुदोंमोन होननानै बुङोब्ला 1895 मायथाइयाव बेखौ सुजुनाय जादोंमोन। बेयाव बर'नि गुबुन गुबुन जायगायाव गोसारनानै थानाय माखासे सल'बाथाफोरखौ ज' खालामनानै बे बिजाबखौ सुजुनाय जादोंमोन। नेक्स्टआव थांनि जोङो 3 नम्बर सोंनायाव दङ बर' सोदोबखौ सोर गिबिसिन बाहायग्रोदोंमोन? हु इउज द वर्ड बड' फर द आर्लिएस्ट माने बर' सोदोबखौ सोर गिबिसिनै बाहायदोंमोन? अप्शन ए आव दङ रेभारेन्ड सिडनी एन्डेल, अप्शन बि आव दङ जे डि एन्डारसन, अप्शन सि आव दङ जि ए ग्रेयारसन आरो अप्शन डि आव दङ बि एइच हडसन। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्शन डि। अप्शन डि आव बि एइच हडसना बर' सोदोबखौ गिबियै बाहायजेनग्रोनाय जादोंमोन। माब्ला बाहायजेनदोंमोन? 1846 मायथाइयाव बिथाङा बर' सोदोबखौ बाहायजेननाय जादोंमोन। नेक्स्टआव थांनि जोङो 4 नम्बर सोंनायाव दङ सोर मिशनारिया बर' रावनि सायाव गिबिसिन बिजाब सुजुग्रोदोंमोन? द मिशनारि हु कम्प'ज्ड द फार्स्ट बड' ग्रामार। जों बयबो मिथिगौ बर'नि सायाव बयनिख्रुइबो गिबिसिन आरो बर' रावनि सायाव गिबिसिन बिजाब लिरदों एबा ग्रामार लिरदों होननानै बुङोब्ला अप्शनाव दङ अप्शन ए आव जे डि एन्डारसन, अप्शन बि आव दङ बि एइच हडसन, अप्शन सि आव दङ रेभारेन्ड सिडनी एन्डेल आरो अप्शन डि आव दङ रेभारेन्ड एल स्क्रेपसुट। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्शन सि रेभारेन्ड सिडनी एन्डेल। रेभारेन्ड सिडनी एन्डेलानो जोंनि बर'नि बयनिख्रुइबो गिबिसिन बर' रावखान्थिनि सायाव बिथाङा लिरग्रोदोंमोन। बिथाङा सुजुनाय बिजाबनि मुङा जाहैबाय एन आउटलाइन अफ कछारी ग्रामार। जों बयबो गोसोआव ला, हयथ' बेबो माब्लाबा कुइसन जानो हागौ। एन आउटलाइन अफ कछारी ग्रामार बिथाङा सुजुदोंमोन 1884 मायथाइयाव। 1884 मायथाइयावनो बिथाङा बर'नि गिबिसिन रावखान्थि बिजाबखौ सुजुदोंमोन। नेक्स्टआव थांनि 5 नम्बर सोंनायाव दङ आसाम सरकारा माब्ला बर' रावखौ बिजों महरै गनायना लादोंमोन? जों बयबो मिथिगौ बेखौ। When did the Assam government recognize the Boro language as a medium of instruction? बेयो गुबैयै गुदि फरायसालियाव जागोन। जों बयबो गोसोआव ला। गुदि फरायसालियाव आसाम सरकारा बर' रावखौ माब्ला बिजों महरै गनायनानै लादोंमोन? अप्शनाव दङ अप्शन ए आव 8 मे 1963, अप्शन बि आव दङ 8 मे 1973, अप्शन सि आव दङ 8 मे 1983, अप्शन डि आव दङ 8 मे 1993। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्शन ए 8 मे
1963 मायथाइयाव आसाम सरकारा बर' रावखौ गुदि फरायसालिनि थाखाय गिबिसिनै बिजों महरै गनायनानै लानाय जादोंमोन। बै समनि भारतनि गिबि मन्त्रि बिमला प्रसाद भारतनि नङा आसामनि गिबि मन्त्रि बिमला प्रसाद सलिहा बिथाङा क'क्राझार हायार सेकेन्डारि स्कुलाव 1963 मायथाइनि 18 मे खालि बर' रावखौ गुदि फरायसालियाव बिजों महरै बेखेवनानै होजेननाय जादोंमोन। 2 नम्बर सोंनायाव दङ रमान हांखोनि सोमावसारनाया माब्लानिफ्राय जागायदोंमोन? जों बयबो मिथिगौ। When did the revolution of Roman script was began? रमान स्क्रिप्टनि सोमावसारनाया रमान हांखोनि सोमावसारनाया माब्ला जादोंमोन? माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन? अप्शन एआव दङ 12 सेप्टेम्बर 1973, अप्शन बिआव दङ 12 सेप्टेम्बर 1974, अप्शन सिआव दङ 12 सेप्टेम्बर 1975, अप्शन डिआव दङ 12 सेप्टेम्बर 1976 मायथाइ। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्शन बि 12 सेप्टेम्बर 1974 मायथाइनिफ्राय रमान हांखोनि सोमावसारनाया जागायजेनदोंमोन आरो बे जोबदोंमोन 12 सेप्टेम्बर 1974 मायथाइनिफ्राय जागायनानै बियो जोबफैदोंमोन 13 फेब्रुवारि 1975 मायथाइयाव बे रमान हांखोनि सोमावसारनाया जोबफैदोंमोन। बेयाव गासैहाय बर'नि फिसाफोरा गासै 15 थैदोंमोन, जायखौ आमलाराम सिब्लाराम होननानै मिथिनाय जायो। बिथांमोनहा गासै बर'नि 15 जन सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जादोंमोन। जोबनायाव रमान हांखोनि सोमावसारदोंमोनब्लाबो 1975 मायथाइयाव रमान हांखोनि बदलै रमान हांखोनि उल्थायै जोङो देबनागरि हांखोखौसो बोजबनानै लानो गोनां जादोंमोन। 1975 मायथाइयाव जोङो रमान हांखोनि सोलायै देबनागरि हांखोखौ जोङो बोजबनानै लानो गोनां जादोंमोन। जों बयबो गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि 7 नम्बर सोंनायाव दङ A Descriptive Analysis of the Boro Language बिजाबा माब्ला ओंखारदोंमोन? When did the book A Descriptive Analysis of the Boro Language is published? माब्ला ओंखारदोंमोन? अप्शन एआव दङ 1974, अप्शन बिआव दङ 1975, अप्शन सिआव दङ 1976, अप्शन डिआव दङ 1977। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन 1977 एबा अप्शन डि। अप्शन डिआ बेनि गुबै एन्सार। बेखौ सुजुदोंमोन प्रमद चन्द्र भट्टाचार्य। जों बयबो मिथिगौ प्रमद चन्द्र भट्टाचार्यआनो जों बर' रावनि सायाव गिबिसिनै बिजाब लिरनानै बिथाङानो बर'नि सायाव गिबिसिन बिजाब लिरनानै बर' रावनि सोमोन्दै नायबिजिरनानै बिथाङानो गिबिसिन डक्टरेट डिग्री मोननो हादोंमोन। आरो बे जानाखि ए डिसक्रिप्टिभ एनालाइसिस अफ द बर' लेंगुवेज बे बिजाबा बिथांनि पिएइचडि खालामनायनि डक्टरेटनि बेयो मोनसे थेसिस। जों बयबो गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि 9 नम्बर सोंनायाव दङ बर' रावनि गिबिसिन रावखान्थि बिजाबा मा? बर' रावजोंनो ओंखारनाय बियो बिजाब। बर'नि बयनिख्रुइबो गिबिसिन रावखान्थि बिजाबा मा? What is the first grammar of Boro language? अप्शन एआव दङ गोनां रावखान्थि, अप्शन बिआव दङ गुबै रावखान्थि, अप्शन सिआव दङ सुजु बिजाब, अप्शन डिआव दङ बर' रावखान्थि। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्शन ए गोनां रावखान्थि। जों बयबो गोसोआव ला अप्शन ए। बेखौ सोर सुजुदोंमोन होननानै बुङोब्ला कमल कुमार ब्रह्म। आरो माब्ला सुजुदोंमोन, माब्ला ओंखारदोंमोन होननानै बुङोब्ला 1972 मायथाइयाव बे बिजाबा ओंखारदोंमोन। हयथ'बा बेबायदिनो गोबां कुइसनफोरा जानो हागौ। ओंखायनो बेयो माब्ला ओंखारदोंमोन 1972 मायथाइयाव। आरो सोर सुजुदोंमोन होननानै बुङोब्ला कमल कुमार ब्रह्म। आरो बे बिजाबा मा? बे बिजाबा जाबाय बर' रावनि देबनागरि हांखोजों ओंखारनाय बयनिख्रुइबो गिबिसिन रावखान्थि बिजाब। गोसोआव लादो। नेक्स्टआव थांनि जोङो 9 नम्बर सोंनायाव दङ गुवाहाटि मुलुगसोलोंसालिया बर' रावखौ माब्ला एमआइएल महरै थिसनदोंमोन? मडार्न इन्डियान लेंगुवेज When did the Guwahati University establish the Boro language as an MIL? MIL साबजेक्ट हिसाबै गुवाहाटि इउनिभारसिटिया माब्ला बर' रावखौ थिसननाय जादोंमोन एबा गुवाहाटि इउनिभारसिटियाव माब्ला थिसननाय जाखो बर' रावखौ? अप्शन एआव दङ 1975, अप्शन बिआव दङ 1976, अप्शन सिआव दङ 1977, अप्शन डिआव दङ 1978। बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्शन सि 1977 मायथाइयाव बर' रावखौ गुवाहाटि मुलुगसोलोंसालिया एमआइएल महरै थिसननानै लानाय जादोंमोन।
नेक्स्टआव थांनि 10 नाम्बार सोंनायाव दं जों बयबो मिथिखायो बेनि कुइसनखौ बेनि एन्सारखौ 10 नाम्बार सोंनायाव दं दा कसारिस बिजाबखौ सोर लिरदोंमोन जों बयबो मिथिगौ हु रट दा कसारिस जों बयबो मिथिगौ अप्सन एआव दङ B.H. हडसन अप्सन बिआव दङ रेभरेन्ड सिडनी एन्डेल अप्सन सिआव दङ J.D. एन्डारसन अप्सन डिआव दङ नान अफ दिस बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन बी रेभरेन्ड सिडनी एन्डेल दा कसारिस बिजाबखौ रेभरेन्ड सिडनी एन्डेला मा होनो सुजुदोंमोन आरो बे बिजाबा माब्ला ओंखारदोंमोन होननानै बुङोब्ला 1911 मायथाइयाव ओंखारदोंमोन जों बयबो गोसोआव ला दा कसारिस बिजाबा 1911 मायथाइयाव ओंखारदोंमोन बियो बर'फोरनि बयनिख्रुइबो मुंदांखा बिजाब होननानै जों बुंनो हायो मिशनारिफोरा सुजुनाय बियो मोनसे मुंदांखा बिजाब जाय बिजाबाव रेभरेन्ड J.D. एन्डारसननि माखासे थुलुंगा लानानै बिथाङा बे दा कसारिस बिजाबखौ सुजुनाय जादोंमोन बेयाव मा बर'नि माखासे गुबुन गुबुन जायगायाव गोसारनानै थानाय माखासे सल'बाथाफोरखौ बिथाङा बे बिजाबाव ज' खालामनानै सुजुनानै लादोंमोन नेक्स्टआव थांनि 11 नाम्बार सोंनायाव दङ बर' रावा माब्ला गेजेर खलबनि बिजों महरै आसाम सरकारजों गनायजादोंमोन When did Assam Gov recognize the Boro language as medium in middle school जों बयबो मिथिगौ अप्सनाव दङ अप्सन ए 1965 अप्सन बी 1966 अप्सन सी 1967 अप्सन डी 1968 बिनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन डी 1968 मायथाइयाव बर' रावा गेजेर खलबनि बिजों महरै आसाम सरकारजों गनायनानै लाजादोंमोन 12 नाम्बार सोंनायाव दङ लिंगुइस्टिक सार्भे अफ इन्डियानि बायदिब्ला बर' रावा गाहायाव होनाय बबे मोनसे दालायनिफ्राय ओंखारनाय लिंगुइस्टिक सार्भे अफ इन्डियानि बायदिब्ला बर' रावा गाहायाव होनाय बबे मोनसे दालायनिफ्राय ओंखारनाय होननानै बुंदों फ्रम फलोइंग व्हिच ब्रान्च दा बर' लेंगुवेजेस काम according to linguistic survey of India अप्सनाव दङ अप्सन एआव टिबेटान अप्सन बिआव दङ हिमालय अप्सन सिआव दङ नर्थ आसाम अप्सन डिआव दङ आसाम बार्मिस बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन डी आसाम बार्मिस दालायनिफ्राय बर' रावा ओंखारदोंमोन लिंगुइस्टिक सार्भे अफ इन्डिया बे बिजाबखौ सुजुदोंमोन बे बिजाबखौ लिरदोंमोन G.A. ग्रियारसन बिथाङा बे बिजाबखौ सुजुदोंमोन एबा लिरदोंमोन बेसेबां मायथाइयाव लिरदोंमोन होननानै बुङोब्ला 1903 मायथाइयाव बिथाङा लिंगुइस्टिक सार्भे अफ इन्डिया बिजाबखौ लिरदोंमोन नेक्स्टआव थांनि जोङो 13 नाम्बार सोंनायाव दङ गाहायनि बबे मोनसे रावा बर' हान्जानिफ्राय ओंखारनाय राव नङानो गाहायनि बबे मोनसे रावा बर' राव हान्जानिफ्राय ओंखारनाय नङा होनदों फलोइंग व्हिच लैंग्वेज इज नट ए लैंग्वेज अफ बर' ग्रुप अप्सनाव दङ मिकिर अप्सन बिआव दङ डिमासा अप्सन सिआव दङ लालुं अप्सन डिआव दङ टिप्रा बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन ए मिकिरा बर' राव हान्जानिफ्राय ओंखारनाय मोनसे राव नङा नेक्स्टआव थांनि 14 नाम्बार सोंनायाव दङ गाहायनि सोर मिशनारिखौ बर'फ्रा गामिब्राय मुङै मिथिनाय जायोमोन बेबो मोनसे गोनांथि सोंनाय फ्रम फलोइंग व्हिच मिशनारि वाज नन एज गामिब्राय एमंग बर'फ्रा मा होनो बा बर'फोरनि गेजेराव सोर मिशनारिखौ गामिनिब्राय होननानै मिथिनाय जायोमोन एबा गाबज्रिनाय जायोमोन गोदो गोदाय बर'फ्रा सोरखौ गामिब्राय होननानै गाबज्रिनाय जायोमोन एबा मिथिनाय जायोमोन अप्सनाव दङ अप्सन एआव J.D. एन्डारसन अप्सन बिआव दङ रेभरेन्ड सिडनी एन्डेल अप्सन सिआव दङ B.H. हडसन अप्सन डिआव दङ नान अफ दिस बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन बी रेभरेन्ड सिडनी एन्डेलखौ बर'फ्रा गामिब्राय होननानै मिथिनाय जायोमोन मानोना रेभरेन्ड सिडनी एन्डेला गोदो गोदाय बर'फोरजों नाले गले बर'फोरनि गामि बिथाङा जेब्लाबो बर'फोरजों थाफाबाय थायोमोन आरो बर'नि बिथाङा रायज्लायनो गोरों जाबायमोन बा बर'फोरजों जेब्लाबो सिथाबनानै थाबाय थानायनि थाखाय रेभरेन्ड सिडनी एन्डेलखौ गामिब्राय होननानै गोदो गोदाय बर'फ्रा गाबज्रियोमोन नेक्स्टआव थांनि 15 नाम्बार सोंनायाव दङ गोदो गोदाय बर'फोरखौ मा मुङै मिथिनाय जायोमोन अप्सन होखानाय दङ बाय व्हाट नेम दा बर'स वेर नन आर्लियर गोदो गोदाय एबा सिगाङाव बर'फोरखौ मा मुङै मिथिनाय जायोमोन अप्सन एआव दङ किरात अप्सन बिआव दङ सिनफ' अप्सन सिआव दङ आबर अप्सन बिआव दङ कासबिन बेनि गुबै एन्सारा जाहैगोन अप्सन ए किरात गोदो गोदाय बर'फोरखौ किरात मुङैसो मिथिनाय जायोमोन एबा किरात मुङैसो गोदो गोदायहाय बर'फोरखौ गाबज्रिनाय जायोमोन दिनैनि सोंनाया बेखिनियानो 15 नाम्बारसिम सोंनाय लाबोलायबाय बेनिखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो माबाफोर सोंनांगौ एबा साजेसन दङब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहर
लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे आं जेब्लानो आं गोदान भिडिअ हगारो अब्लानो नोंथांनि खाथियाव गिबिसिन नटिफिकेसन हाबहैग्रोयो। गोजोन्थों।